पुलिस मिलिटारि आरो पारामिलिटारि फोर्सेसआव थिसननो थाखाय जे फोरोंथाय हाबाफारि बे हाबाफारिया सारा बिटिसिआवनो सोलिगासिनो दङ आरो दिनै भेरगाव साब डिभिजननि सिङाव मोनबा जायगायाव बेखौ सायख'नाय जादों आरो दिनै खाग्राबारि जनता गेलेग्रा फोथाराव दिनै बे हाबाफारिखौ बेखेवजेनदों आरो आंजों बे समाव बिटिआरनि माननीनां EM बिथां दङ दावबायसा बर' बिथां दङ दा बिथांनिफ्राय आं थोंजोङै मिथिनो नाजागोन जे नैबे समाव दिनै बे जि हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों जे माबायदिहै सेंग्रा सिख्लाफोरखौ लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बे हाबाफारियाव माने मखब खालामनो थाखाय माबायदि राहा लानाय जादों बेनि बागै आं नैबे समाव EM बिथांनिफ्राय मिथिनो नागिरदों। खुलुमबाय टाइमनिफ्राय जों नुदों गोबां माने सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै बेहाय बाहागो लाफैदों आरो बेयो मानि थाखाय गिबियावनो भारतनि रौनिया हान्जायाव जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावखौनो बावसोमनो नाजानायखौ आं बरायदों। गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जों दिनै भारतनि रौनिया बिफानाव थांनाय नागिरनायखौ जों नुदों आरो दिनै सारा बिटिसिआव जोङो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बर' गोरोबथा बायदियै 10,000 जिहेतु बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाखौ पारामिलिटारि फोर्सेस बा बिदि पुलिस बिफानाव थिसननायनि जि रादाय दङ बेखौ दिनै भारत सरकार आरो आसाम सरकारा मावफुंनो थांगासिनो दङ। दा बेखायनो जोङो जाहाथे जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा बै रिक्रुटमेन्ट रेलिया जायोब्ला जाहाथे आनजादखौ मोजाङैनो उथ्रिनो हायो बेनि थाखाय जोङो बिथांमोनखौ बे रिक्रुटमेन्ट जानायनि सिगाङावनो जोङो मोनसे फोरोंथाय बेहाय बादा खुंनाय जादों आरो भेरगाव साब डिभिजननि नैबे खाग्राबारि जनता हाई स्कुल आरो एमइ स्कुलनि गेलेग्रा फोथारावबो बेखौ खुंफानाय जादों। दा बेनि गेजेरजों आसा खालामदों जाहाथे बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा आसाम सरकार भारत सरकारा रादाय होनाय बायदि जिहेतु थिसननो नागिरदों बेयाव जाहाथे गावखौनो गाव थिसनना लानो हायो बेखौनो जोङो मिजिंथिदों। बेराफारसे जोंनो माने बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जेसेबांखिनि NDPनि सुबुंफोर दंमोन बिथांमोनखौबो बेहाय सोसननायनि राहा लादोंमोन नाथाय दिनै मानि थाखाय बे केम्पफोरखौ खालामनाय जादों? नंगौ गिबियै गाहायै 10,000 बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाखौ पारामिलिटारि फोर्सेस आरो पुलिस बायदिसिना बिफानाव थिसननायनि थांखि दा बेयाव गाहायै नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड एबा NDP बिथांमोनखौनो थिसननो थाखाय थांखि लानाय जादों। नाथाय दिनै जों नुबाय गोबां NDPनि मानगोनां सोद्रोमा बिथांमोना बैसोआ एसे बाबेनबाय दा थेवब्लाबो माखासेया बैसो दङ बैसो गोनांफ्राबो बे ट्रेनिंखौ लागोन आरो जायफ्रा बैसो बाबेनबाय बिथांमोननि थाखाय आलादायै जोङो बिथांमोनखौ गायसन होनो थाखाय बा बिथांमोनखौ गावनि आथिङाव गसंनानै राहा खालामनो थाखाय जोङो राहा लानो नागिरदों। दा नैहाय जोङो ट्रेनिं खालामनांगौनि गोनांथियानो जाहैबाय जायखिजाया आनजादखौ उथ्रिनो थाखाय जोंनो साखाफारानि गोनांथि जायो। दा बेबायदिनो इण्डियान आर्मि होन SSB होन गुबुन गुबुन पारामिलिटारि फोर्सेसआव गावखौनो थिसननांगौआवबो गोरलै बाथ्रा नङा। फिजिकेलि टेस्ट दङ बाहाय थिउरिटिकेल टेस्ट दङ दा बेफोरखौ जाहाथे मोजाङै उथ्रिनो हायो दा बेनि थाखायनो जोङो जोंनि सेंग्रा सिख्लाखौ फोरोंनानै बिथांमोनखौ जोङो रोंखा राखा खालामनो नाजानाय जादों। थारैनो जोबोद बाख्नायथावना बे हाबाफारिया जेसेबांखिनि सोलिबाय थागोन आरो बेहाय जेसेबांखिनि लाइमोन सेंग्रा सिख्ला दङ बिथांमोनखौ जाहाथे पुलिस मिलिटारि आरो पारामिलिटारि बिफानाव जाहाथे थिसननायाव जाहाथे गुरै जायो बेनि थाखाय माखासे फोरोंथाइफोरखौ होबाय जागोन आरो नैबे समाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि माननीय आफादगिरि दङ बिथांमोना जिहेतु बेखौ बानजायदों आरो बे बानजायनाय बेलायाव बिथांमोना मा राहा खालामना होगोन बिनि थाखाय आं मिथिनो नाजादों। बेवहाय लाइमोनफोरा जाहाथे एसे गोरलैयैनो पुलिस एबा मिलिटारि पारामिलिटारियाव बेवहाय मोननो हायो बेनि थाखाय बेवहाय मोनसे सेन्टार खालामनाय जादों प्रि रिक्रुटमेन्ट रेलिनि। दा बेवहाय बिथांमोननि थाखाय माखासे खारनाय बारनाय बेफोरथ' जागोन आरो फिजिकेल बिखौ माबायदि लाखिनांगौ नोङो डिफेन्सनि साख्रि मोननांगौबा आरो बेवहाय बेफोराव जोंनि लाइमोनफोरा पास जायोब्लाबो उथ्रिनो हायोब्लाबो बांसिनानो माने बे रिटिन टेस्टआव एबा थियरियाव बांसिनानो थालाङो। दा बेनि थाखाय बेयावबो जाहाथे जोंनि लाइमोनफोरा गोरलैयैनो माबायदि उथ्रिसारनो हायो दा उथ्रिनानै जों साख्रि बाख्रि मोनहोनायनि बेबस्थाखौ माबायदि खालामनो हायो बिनि थाखाय जोङो माखासे डिपार्टमेन्टेलि बिथांमोनजोंबो जों सावरायबाय थादों आइडियासफोर होनो इनफरमेसनफोरखौ होनो माबायदि इजियै जोंनि लाइमोनफोरा बेवहाय उथ्रिसारनानै साख्रि बाख्रि मोननाय बेखौनो नाजादों। बेयाव जोङो सानदों एक मास नङाबा 1.5 मासनि जोङो बेवहाय सेन्टारखौ जों खालामनो सानदों। दा बेवहाय जोङो बेखौनो खावलायनो सानदों लाइमोनफोरा जाहाथे बेवहाय बाहागो लायो दा बेनि थाखाय जोंनिफ्राय खावलायनाय थाबाय।
थारैनो बिथांमोना जेसेबांखिनि बेहाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ गासैखौबो बिथांमोना दानसे खावसे नङाबा 2 दान समसिम माने जेसेबांखिनि फिजिकेल टेस्ट आरो बेहाय माने लिरनाय गासै बिथिङाव जाहाथे माने जेनेरेल नलेजनि सायावबो बिथांमोना जाहाथे माखासे रोंगौथिखौ मोनो बिनि थाखाय फोरोंथाइ होगोन होननानै खावलायदों आरो बेहाय जानो हागौ गोबां माने रोंगौथि गोनां एबा बारग' जेसेबांखिनि एक्स आर्मिफोर दं बिथांमोनखौ गेदेर गेदेर अफिसारफोरखौ लाना फैनानै बिथांमोनखौ हयथ' बेबायदि फोरोंनाया होनाय जागोन दा फैबाय थानाय समफोराव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा साबेसेया बे फायखि हान्जायाव साख्रि मोनो बा गावखौ मोखौ खालामनो हायो बे जागोन नायनो गोनां।